तामुलपुरनि सासे किडनी स्टोन आरो ब्रेन स्ट्रोकजों सैनांना दं। रांनि आंखालाव मोजाङै फाहामथाय लानो हायाखै। सैनांनानै दं तामुलपुर जिल्ला आमबारि सरुभेरा गामिनि जौस्रां बसुमतारिया। थांनाय दान मोननैनि सिगांनिफ्रायनो गोब्राब बेरामजों सैनांनानै दं जौस्रां बसुमतारिया। गुवाहाटी जिएनआरसि फाहामसालियाव फाहामथाय लानायाव गोबां रांनि खरसा जालांबाय, जायनि थाखाय दायो नखराव रांखावरिनि आंखालजों सैनांदों आंगो बिसि आरो फिसाजोआ। नखराव गैया हा-हु आरो धोन सम्पत्ति, जा एसे दंमोन बेबो फाहामथाय लानायाव खरस जाजोब्बाय। राहा गोथे नखरा जौस्रां बसुमतारिखौ फाहामथाय होनो थाखाय अनफावरि रायजो राजाफोरखौ लोगोसेनो तामुलपुर विधानसभा बियाबनिफ्राय गोदानै एमएलए महरै सायख'जानाय बिश्वजित दैमारिखौ रांखान्थियारि मदद होनो थाखाय खावलायहरदों दुखुथिया नखरा। जौस्रां बसुमतारिनो फाहामथायनि थाखाय अनफावरि रायजोफोरा स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बार आरो फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन आरो 6901847740 नाम्बाराव सुराद लानो हागोन। तामुलपुरनि सासे किडनी स्टोन ब्रेन स्ट्रोकजों सैनांना दं तामुलपुर जिल्ला आमबारि सरुभेरा गामिनि जौस्रां बसुमतारिया। राहा गोथे दुखुथिया नखरा रायजोफोरनिफ्राय मदद हास्थायदों। किडनी स्टोन जादों मोननैथिंबो, ओमफ्राय खर'आवबो ब्रेन स्ट्रोक जादों, ओमफ्राय दा बेखौ अपारेसन खालामनांगौ। ओमफ्राय फैसानि आंखाल जादों। दा न'आवबो रावबो खामायग्रा गैया नालाय, बाबाल' हारसिंल'मोन। दा बिश्वजित दैमारि सारखौबो खावलायहरो रां एसे एनै हरगोन होननानै, आरो रायजो राजाफोरखौबो खावलायहरो एसे एनै अनसुंथाइ हरगोन होननानै। दा न'आवबो खामायग्रा गैया, बाबा हारसिंल'मोन। ओमफ्राय सिगां बाहेरायाव थानाय समाव जि एसे एनै खामायोमोन, बेफोरो गावनि बेमारावनो दा सिगां मावनाय समावनो थांजोब्बाय आरो। दा ओमफ्राय न'आवबो खामानि मावग्राया रावबो गैला। दा बाबायाबो बिदि बेमाराव गोलैनानै थाबाय। ओमफ्राय दा रायजो राजामोना अननानै हरदो। जानायाथ' एप्रिलनि 16 थारिखआवनो जादों। दिनै मास मोननैयानो जासिगोन। खालामनांगौ किडनि मोननैखौबो। सिगाङाव बहाबा दिन्थिखांबायमोन नामा? सिगाङाव केरेलायाव थानायावहाय जादों बियो। बेमारा ब्रेन स्ट्रोक जाग्रोदों फार्स्टआवनो, ओमफ्राय दा न'आव लाबोबाय, खुनुरुखुम न'आव लाबोनानै दा अपारेसन खालामनांगौ किडनि मोननैखौबो। ओमफ्राय गल्ड ब्लाडारावबो दङ। बबे मेडिकेलाव नोंथांमोना बे नोंस्रा जे बाबाखौ दिन्थिखो? सिगाङावथ' केरेलायाव थानाय क'ट्याम मेडिकेल कलेजाव देखायदोंमोन ब्रेन स्ट्रोक जानाय समाव। ओमफ्राय दा माबायाव गुवाहाटीयाव जिएनआरसियाव देखायदों। आङो बिश्वजित दैमारि सारमोनखौबो रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आंनि बाबानि समाव खैफोदनि समाव रां अनसुंथाइ होगोन होननानै खावलायो। आरो खाथि खालानि रायजो राजा आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायहरो, गासिबोखौबो जि रां अनसुंथाइ थाइसे थाइनै हरनो हायो, देहा फाहामनायनि थाखाय मदद जायो। आरो बाहेरायाव थानानै लेबार्स मावोमोन। न'खराव सोर सोर दङ? साबेसे? न'खराव दा बाबा, आं आरो आइल'सो दं। जिहेथु नोंस्रा जि बाबा बे बेमाराव गोलैनानै दङ, दा न'खराव माबायदि सोलिदो? न'खराथ' दा बुहुत गाज्रियाव सोलिनानै दं। खामायग्राबो गैया नालाय, हा-हुबो गैया। फारसेथिं ओमफ्राय बाबाया बिदि जानानै दङ, गाज्रियावनो सोलिदों दा। बेसेसो खरस थांदों? दाथ' 1 लाखसो बिदों, ओमफ्राय दा बेसेबाङानो जमायानो गैया, थाइसेबो गैया।